Sini hatai da falar na bagai sin loge bodol phai bai de. O tao song o bok song phai bai de. Baga long le. Nok rai de. Logo. Baga long le. White ye long le. DW long le. Tiprasa long le. Baga long le. White ye long le. DW long le. Now we have located in Nangnai, Sini Happy Dokani Bagay, Young Not Tia, Agotula Serogo, General Area Series, Abong Mobo General Area, Nong Nugo Ed Series, Naman Cook, Shundorka. The new bagation of Tono, Grasakran in Logana, some people are only by the Korok, Sadism Bonasina, Dozo. I like Tabok, Sinikut, Raza, Razbong, so Sini Bagayaro, have high level Sini by Korok, and Kamato Kainaway. Ras prosper yakare tong khajat hai yakare lai sing batak lai ham khana logir nai sing wat logir nai nya lena so hamza nale jo rajana hamza nale hamza na nokse rajana komputer klai nokse rajana komputer klai hisab kare ani nokse bodol phai bai de sino sacrifice le re bodol phai bai de sura jakri gele kini log phai bai de phai bai ge ma ni nok ni nok de ni nok khar kha nang lai ba to habo malai khada soi hablang dia do tobo meeting ko ba habit mai karon loge to ba sinto no kai ko जों बिसेस करे सिनि पार्टीनि बरो आं दलासे जो ओइना पार्टीनि बरो आं दरबा हाबो हाबो ताबो मतो जुतो सिनि बरो बासे दरबा हाबाय था फैहाबा कारण तानि बाय नलाय जों सिनि बरो को ओइना पार्टीनि बरो नो बिसेस पार्टी सिस्टम जों पारा खमाद्र एमन टाइम तो से काबात खै निया जागा सिनि बरो आं दा या ओइना पार्टी बरो आं दरबा हाबाय आलाय तो निउ सारे जों फाइ थाजाखै जो जों ताबो पारा गुराय तो तामा इरो मिटिं खाला तामा मिया दे हामा तो हाबो जों माने ओ आरो ओइनो आं दरबा हाबाय थानाय आलाय सिनि बरो तो ना जों ओइनो पार्टी खालायना रं सुति सिनि पार्टी ति बसि सिनि kamera इथारे एकटु बुजाय ला जतनो ति नावुदा वानथुबि ले जों मकरा साग्रानि आसिबार ना दाबो जों महाराजानि आवै न काय दङ आनि करक खोना ना सो जों तागलायहा दिनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै जों न मेसेज पिरि दङ 2013 इलेक्शन जों महाराजनो लगइन रिनि बागै जों त्रिपुरा सारंनि न काय दङ दो तागलायहा न महाराजनो लगे रेदि दो हामजा ना महाराजनो बुरु नायना दो ठीक दङ सो ठीक दङ एकदम न ककरा साग्रानि एकदम आसिबार ना न तागलायहा महाराजनो रेदि दो bodol phai de gahu asu ka tong de hanjana rok sini loge bodol phai de ko kharo mo de tong na yam ya gri basaba bati boi khama sa go ta khlai thaiba जों sini ha tong si जों निजनि न सनि जों गाबो थाय तन जा लायबा जों दाबो निजनि हानो लारंनि बागै सिनि अफिसखौनो जों रखखायनि बागै जों सभा माखानाय ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै सिनि नांकुक मानि सिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सिनि महाराजनि मेसेजनो जों न काय माफिरनाय दो सु बिनि बागै नक जतनि सभासु न नक जतनि आसिबार न महाराजनो नक ताकलाय हे बुट रे कपलाय खायदि 2013 इलेक्शन जाति जों कपलाय खायै जोंबो हा सिनि अधिकार माननाय दो 2013 इलेक्शन महाराजनो ताकलाय बुट रे कपलाय खायदि जों आरो फाइ प्रग्राम फैनाय नंबाय मालाय फैनाय जों आरो इदानिं फैनाय जों नंबाय जों नंतागै खरसयो साजागना सु महाराज न साजागो जय बुबाग्रा हन्दिलाय जय बुबाग्रा ठीक दङ दसु आं थादसु याके आरो कागना नंबाय खरखक मिसालाय नै फैयो बिनि बागै जों न काय गावसिनि महाराजनि मेसेजनो जों त्रिपुरा सारमोनबो थिग बाबै सलियो कारण जों कमा तुतै दफा ताबो सिनि हाउसे जों अधिकार मानदिया सिनि हाउसिनि आइन सिनि हाउसिनि तांनाय पलिटिकल पावर बुक्रि हालाय सब बिसिन सिमिलारानि बागै नग नुखना तापसा निउज रग नायबा नुखना ताबनि बरक निउज नायो नट टिया जनरल एरियाना एडिसिस नाम जानाय लाय मुबो नंनि जनरल मोनोबो जों एडिसिस ना माने नांनाय बिनि बागै जों सभा माखायनाय अखामाया फानो बै नव तङै फानो ताकलाय हा महाराजनो लगे रेदि
नौनि सबासु जों नां महाराज तिप्रा सारंनो थानसा खलायनि बागै थुमिया सामिया देलि कस्त नांजागै दं जाते सिनि हानो जों लारानि कारण जों ताबुक सिनि अस्तित्व जों लारनि नांनाय दो कारण जों कामा दै दफा 2013 जों ताकलाय महाराजनो कपलाय खाय सिनि हानो जों लारलाय सिनि बागै दो सिनि आदि सिनि जों डाइरेक्ट फान्सना मानि बागै दो लगेर नायना बै न साजागोन ना महाराज ना लगेर ओबि ठीक तो वांचा गरक मुखक जों ताबक लगे स्लाइनि फैयो सिनि महाराजनि मेसेजनो पिरानि नै बा उरुदला ओमफ्राय जों कामा दै दफा सिनि ग्रेटार तिप्रालेनि मेसेजनो महाराजनि मेसेजनो जों पिरानि नै बिनि बागै जों फैजागो कारण जों बोसकांनि 2013 इलेक्सन जों ताकलाय महाराज लगेरानि नै सेक्टिप्रा सालनि न खाय प्रसार खाय दं जे बोसकांनि सालो जों महाराजनो कपलाय खाय सिनि तिप्रालेनि लानि बागै जों अन्य पलिटिकल पार्टी हायबो जों सामिया जों नग रोनाय हा तानै रोनाय लेफ्टिन रोनाय रेशन कार्ड डिटेल फायरनाय जोंनि मात्र डिमान्ड कायसानो जोंनि ग्रेटार तिप्रा लेन्ड ini malah yang sabdin coli, yang para lagi malah yang kokon muda, ada gadang tu yang jatuh dia lagi saja, kita nak sabtan bisa anda apa boleh, ada yang mulai di sini Maharaja sama di kancing, orang di sini kita sarana, oh Maharaja ni je korang, semula oh kok jadi mana sauran ni sih, tahu nuku. रुनायबा जों दाबो माव जत्तनो थानसा माखायने पयला एकटा प्लेटफर्म मात नाय बुट रुई तामाबा बुट प्रति 5 बखैलाय जों जेने थाके हला मारनाय हलाय बुट रुयाने आगे जों जत्तनो जों तो तिप्रसा सिनि बखाबो जों तिप्रसा माखायने पयला सिनि बखा तिप्रसा अनाय जों जत्त किसु अनाय बिनि बागै जों नायो ताबक जे सिनि तिप्रा सारकनो जों एकटा प्लेटफर्म जों थानसा खलाय सिनि हाना लारो आनि बागै बुट प्रति 5 बছर फैयो कारण जों दाबो कामा तो अंग्रो सिनि आइडेन्टिफाई कामार इ सातचान मबो एक समय तो एडिसी दं माने Mau edisi ताबो माइरान किन्तु उयां साइकिया तो जेनारेल था हालाय बेसि दिन दंगला मबो तो जेनारेल खजांनायसै हालाय बिनि बागै समय दंखायो जों माला आरलायनाय बिनि बागै ग्रेटार तिप्रा लेन्ड सिनि नांकुक माने मेन एजेन्डा उ ग्रेटार तिप्रा लेन्ड लानि बागै नखरा जाग्रा जों सबासु मा जों तो आगे दी कासा को संक्रमण से ना खाले जानो मंत्री मिनिस्टर साम है क्या रांग लख ने माने गयो बाइरे थाव जागा फाइले नक थांलाय दं ए घामाफा ए सिनि तिप्रा सलाय जायगा हमने सिनि सिन नक सुब साद्र थै दं जोंलाय तोरम सु गेनो गान कासा कासा सु जों आइ थानबाय जों ताबक आगे जेतु जों मकल काना फान माने जों नक खने बायबो जों मिला मोनजा जाहा लेटिन खने बायबो जों मोनजा जाहा जों ताबक जों बाखाबै मा वान सलायनाय जों ताबक जों तवानि हासिस का नांग्रानाय जों नकानि हालाय जों हानो रखा खालाय मालायसे जों सि समय नगर तानि बा जों वान समनाय जेतु जों इसे बसर 72 बसर जन हन गणतन्त्र हाफा जों काकाखौ सोमनो होनाय रति बेला मन्त्री मिनिस्टार साइ जों सिखौ जेल खलै जा जों कुनु दिन कास्तानाय आइ थानबाय महाराजा सिनि इ बियाराम नुय बिनि मकल मुक्ति खलायबो जेतु सिनि दफानि बासे करक साबा एकजन महाराजा আছে बतिनि इच्छा खलाय तैन दंमा बर लागला जेरै खायदे आन्दिके लन सथाय आराम जे तैन दंमा हम बतिनि सिनि दफा कलग जा नयबो जखन जों लगे रह Long live TWF, long live Berai Muta, long live Tiprasa, long live TWF, long live YTF, long live Tipra Muta, long live Kubagra, long live Kubagra ke Tiprasa ke Prasake, YTF ke, TWF ke. बोले सिनायखौ बहु फायजाक जों तिनिलाय तिफ्रा मुथाङै प्ले महाराजा नायवै जों तिनि बायना था सादिनो हा तिनि तिप्रा सारा जेरे दं जत्त तिप्रा सारांनि नाव नुखुंगाय उन नुखुंनिब्रा रगा जों मालाय ओसिनि महाराजा जेता थानसानि सामने ओ थानसानि खरांनो थानसानि जे खरांनो जत्त तिप्रा सारांनि खुंजर सावरानि बागै आलाय जों तिनि PWF नि फायजाक मुस्लिम डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट जोंनि डिस्ट्रिक्टनि मेम्बार दङ जोंनि सेन्ट्रेल गावंगा दङ जों तिनि बाय नाखा सादि दङ जों ताखाय हा महाराजा नायले महाराजा जोंथ' मेला जों गावरावनि बागै
लिडार गाम गाम जों सांग्राय दं दाबो जानांगौ हलाय माजा माइथां बासाङै फैया हानि बागरा बिनि बागै बोसे सबसे गुबै दैदुलांग्रा जों मा बानायो बिनि बागै जों सानो थायो जाबो हे जोंनि बागराना जों हागरलायाना ह्या गुरु मानो होनबा जों 6-7 एमएलए जितियानि बागैया बा 2-1 पारा मोथां जानि बागैया मावहा 13 लक्ष प्रसाराव फियक जागनानि बागै मोथां जागनानि बागै जोंनि हा बुबाग्रा बासाय फैमानि जरागो ताबंनि सिनि बागै जराग्राम ओमफ्राय जोंबो ताबोहा आगिया जों जतनो सीपीएम कांग्रेस बीजेपी खलायो तफाबो ताबंनि इ लास्ट जरागो इ ताबंनि परिया जों आरो इसु जों मानगला जरा गाहाम मानगला बिनि बागै ताबोहा जों बुबाग्रा नालायानो ani sini jo kone yang ngai tipra mo thani yang ngai ti daklet ni ngai ta ha oi no na ngai thani ya na ngai bro thani tamahan somo thonro khlai na लासाक दिफ्ले थांला tabo जेता समा आसाय फायो जों तिब्रा सारनि तिब्रा सारनो टंकासां टंनि बागै सेसन किनि नव नव काजा ini sini sakusung hani bagi ya sini kusung kusung pore generation je phai dong nai sini bosabu tei sok phai pong jo to ni bagai nya जों iya pe na लायो बिनि बागै नवबो ताहो बर' जाति बंसर जतो सुबा हलाय बाहा खार हलाय जों बर'खौ जतो बुवाग्रा नाय सारै हलाय जोंनि बागै मेला गामंनाय माने कुसुहानि बागिया बहा कुसुं कुसुं पाइपलायानै हामारिनो जों फजोबनाय बिनि बागै से जों फालिनानै बिनि अजो नंबो आरो बुजौ खालाय बुजौ मा anak kurang coba kalau neng mau tahu anak sini deh Nelson neng rumah naik tuh sini berpas ini ya Elina nambah sini ya Elena kalau kenapa bini rumah kalian asuh juga kan 나수 야수 ya sang hai arah situ sang kali mana sini raja kota district ni untuk blok ni untuk ini sini wakil ni presiden waktu kota na kalau sang kali mana ham buat kami je tansa ni jangan tapi orang orang bagai je buat bahasa Cina sih kalau sang sang kesak kesam sang mahasia BJP ini besang sia karena sia sang satu sia bukan bara kalau sini bukan bara orang jalan tanya sang tang tak lagi tu saja tes ni bagai sini kena sini ha jadi sang jatuh bahak lagi lalu mana ni bagai sang arai kain nokun le lagi ni ini lagi satu nang lagi kalau orang kori bani orang hanya besang asal lagi ya tak lagi sung kuruy dia nang ba exam bekar tinang aja tu semua asak kai mana sini bubagra na buruya sampai lepas sini si asana tu sing phale sini sung yongro sung joto chiyo sini sla tu boyos ko sung bongsa ek buzen manang kini nini bising te sung jehata sesibe sahaba masang saklai asuh kan tidak asu dia Ada nangge. oi kau nggak lagi tadi beli Udah acan den nang kerap nang laki. asu masang saklai tiling kana sung kalau pulai deh dah aku tidak aku lagi apa ini mau apa ini hambai जों दिनै दिनै केम्पिं खायते जों सातजार मन्जु खायते सिनि एमले ताबंनि जे एमले सात प्रबाद चौधुरीनि न'आवबो फायसोबलायहा बिनि न'आवबो जों दिनै ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि मेसेज जों पिरलायहा दिनै ओ पिरलाय थानाय दिनै बोरै मुथारावबो दङ नाय माने दिनै डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दिनै YTF मुथा जतनो जों थानसाखलाय दिनै एमले सातनि न'आव फैलायहा जों दिनै ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि मेसेजनो जों पिरलायहा ओ मेसेजनो जों ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि मेसेज सठिक भावे सहैदोंना बागै पहिला त्रिपुरासा उलसेबो एमएलए आबो होनायनाय जों पहिला त्रिपुरासा उलसेबो एमएलए होनायनाय जों बिनि न'आव फायलायजा फायनाय बो न'आव करि फाना जोंनि एमएलए सात प्रभात चौधुरी न'आव करि फानो जों बिनि न'आव जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि मेसेजनो बिनि न'नि बरं रंनो बिनि ताखु बुखु रंनि जोंनि गाहाम गोरों भावे जों सहैरोजा जोंनि TWM नि जोंनि भाइस प्रेसिडेन्ट जोंनि okra sini respective leader of bok sato krok sari kelahan jati bus kang sel bongni bekhau bo sini greater Tripura Land ni message na bongni bekhau bangni bokraw jaman
दामा नायते एंड ग्रेटा टिप्रालेननि मेसेजनो बो गाहाम खोरोंखे वानसक नायते एंड बुबाग्रानो नगिर नायते निनाय जों एमलेसानि नखौबो जों ओ मेसेजनो गाहाम खालाय एकदम ठीक भाबे जों सयरो हामबाय हामबाय जेने कन्वेनमेन्ट नंबा आरो हामबाय दङो जेने YTF नि प्रेसिडेन्ट जेने सेन्ट्रेल एजिएस नंबा हामबाय जेने डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट नंबा हामबाय आरो जेने गोबां मा लिडार अफ फाइजाक दङ जेने लगेयो जतनो हामबाय आफारो ताने हिंके तिनिनि जेने दुत केम्पेइन न तिनिनि जरा जों जेने प्रभात चौधरी एमलेनि नवबो जों खलाय फैमाहा मेला मेला हामबाय दा आरो ताबो जरा जों बुसकाङो आरो खलायनाय दिनैनि जरा जों इरनो मथागलाया तमा हम्बा जों जेसे खलाया बेलायखेनो गान जतनो यासागो बुबाग्रानो जतनो साजागो बिसास खलायो बेसिरबाग जतनो बुबाग्रानो सापर्ट खलायो बर' जै खलायनाय हनै बिसास खलायो जोंना हामबाय